आङो आरो गिनो लागा आङो जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै आं दहायबो होनबाय थादों आङो बारंबार होनबाय थादों आङो जेबो गाज्रि वार्डस इउज खालामाखै हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो मा होननो नै दायो ससियेल मिडियायाव जिबायदि भाइरेल जागासिनो दङ मिथिबायना दाथ' मिथिखाबाय नोंथांमोनहा मैदोम बसुमतारीनि बागै जिबायदि भाइरेल जागासिनो दङ नै दा इउट्युबावहाय किसुमान व्यक्तिफ्रा बा किसुमान मानसिफ्रा बिराद शेयार खालामगासिनो दङ किसुमानफ्रा बहुत मिनिदों आरोना मैदोम बसुमतारीया केस होजासिगोन मैदोम बसुमतारीया गिबाय आंखौ बेफोरबायदि नुगासिनो दायो मैदोम बसुमतारीया गिबाय माने दासो बर्डआ मोनदों नोङो माने गिबाय होनहरदों आरोना आंखौ बिनि सायावनो आं दा फंनैसो बुंगोन मैदोम बसुमतारीया मा गिमारबाय नामा मिथिबाय जोंहा नैबे बिथांजो जिबादि बाथ्रा बुंदों बेखौ लानानै माबाया मैदोम बसुमतारीया गिमारबाय नामा केस होजामारसिगोन नामा मैदोम बसुमतारीया दा बेनि सायावनो आङो फंनैसो बुंगोन आंखौ बहुत मानसिफ्रा कमेन्ट खालामबाय दङ दासो मोनदों नोङो दा माने गिदोंनो बेफोरबायदि मिथिबाय दा रायजोफोर मैदोम बसुमतारीया गियाखै आङो आरो गिनो लागा आङो जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै आं दहायबो होनबाय थादों आङो बारंबार होनबाय थादों आङो जेबो गाज्रि वार्डस इउज खालामाखै दहाय आङो भिडिअखौ बानायब्रबदोंमोन सासे लोगो आंथ' बिथांजोनि चेनेलखौबो आङो भिजिट खालामामोन मानो होनोबा आंनि लोगो सासेया लिंकखौ हरदों आरोना नोंनि सायावहाय ओरै भिडिअ फैबाय होननानै आंबो नायदों नायनानै आङो डाइरेक्टलि माने मोनसे दखानावहाय आङो भिडिअखौ बानायब्रबनानै आपल'ड खालामदों दा बेनो जाहैबाय जुदि केसखौथ' आरो माथो होयोब्लाथ' उफाय गैया गेलेनो थाखाय आङो अलरेडि आङो गुवाहाटी हाइकर्टआवहाय जि आंनि लोगो उकिल सासे दङ बिथांजोंबो आङो कन्टेक्ट खालामहरबाय रायलायहरदों दे उफाय गैया जुदि आंनि सायाव इसिबां माने गाज्रि नुमारबायब्लालाय जुदि मैदोम बसुमतारी बुंनाया जुदि फंसेयावनो जुदि गाराय जायोब्ला माथो उफाय रायजोफोर आंनिया बेनो आरोना जुदि मालायफ्रा हाजार खौथि मानसिया भाइरेल खालामो बुङो नो डाउट बेफोरनि थाखाय जेबो नङा खिन्थु नैबे मैदोम बसुमतारी बुंबा मानो नाङो माने खर'आवहाय आं आसरित मोनो मानसिफोरखौ आरो ओरैबायदि मानसिफोर दङ आं नायबायबो आंनि बागै मैदोमनि बागै माने भिडिअ बानायबाबो ओरैबायदि भिउस फैयो मिथिबाय दा माने सोर जाखो मैदोम बसुमतारी आं हमनो नांला आंनि बागै भिडिअ लाबालाय माबायदि मानसिफ्रा माबायदि नै लगे माबायदि भिउस फैगोन हाजार भिउस फैगोन मिथिबाय आं बेखौनो होनो लोगोफोर उफाय गैया नोङो बिथांजोआ जिबायदि खोथा बुंबाय होनोबाथ' होदोंसै आरो माथो होनबावनो गुवाहाटीयाव हा जख्लबसे दङ बेखौनो फाननानै केस गेलेनांसिगोन उफाय गैया फैसा थाखानिथ' नोङो जुरुरत दङ नङा होमबा केस गेलेनो थाखाय आजिखालिथ' फैसा थाखा नांगौ नङा होमबा उफाय गैला माथो खालामबावनो जोंथ' आरो मा होनबावनो नै दा हा जख्लबसे दङ बेफोरखौनो फाननानैहाय केस गेलेनांसिगोन माथो उफाय दायो आं बेखौनो होनगोन आरोना आङो बेखौ बारंबार होनबाय थादों आङो जि बाथ्राया नंगौ बाथ्रा बैफोरखौ बुङोब्ला माने किसुमान मानसिफोरनियाव आङो सासेखौल' थांखिनानै होनाखै आरोना किसुमान मानसिफ्रा बहुत माने मोदोमाव नाङो आरोना मिथिबाय मैदोम बसुमतारी बुङोब्ला माने बाथ्राफ्रा बिराद नाङो मोदोमावहाय मिथिबायना बेनो आरोना नोंथांमोना मा सानो नोंथांमोनाथ' बांसिन गाज्रि कमेन्ट खालामदों आरोना खिन्थु आं होनगोन मिथिबायना गाज्रि कमेन्टआल'सो आङो दा नायगासिनो दङ मिथिबाय खिन्थु आंनि जे फेसबुकआव जे 6100 फलोवार्स दङ बै आंनि लोगोफ्रा बहा थैनानै थांजोबखो लोगोफोर हा 6100 जन मानसिया 6100 आंनि जि फेन्सफोर दङ नोंथांमोना बहा थांजोबखो कमेन्ट्स खालामनो नोंथांमोना रावबो कमेन्ट्स खालामनो मा जाखो लोगोफोर आंखौ दिनैसिम नोंसोरो 6100 सिम नोंसोरो आंखौ फल' खालामनानै दिनै बहा थैनानै थाजोबखो रावबो माथो कमेन्टआव फैया लोगोफोर आंजों मिथिबाय माथो फैयाखैलै लोगोफोर मैदोमखौ दम हरगासिनो फाग्ला नुवाखै नामा नोंसोरो मिथिबाय एकदमबारे मैदोम बसुमतारीखौ होख्लायगासिनो आङो नोंगौखौ बुङो जे किसुमान खोथाफोरखौ ओंखायनो ओरैबायदि नाङो आरोना मिथिबाय दा आं होनदों आरोना खिन्थु आङो एकदमबारे माबाबो लाया आङो सिरियासलिबो लाया मिथिबायना आङो किसुमानखौ आङो एसे मा होनो बेखौ एसे कमेडियान टाइप लांनो नागिरो खिन्थु जाया आंनि जि वार्डस आंनि बुंनायफ्रा माने एसे माबा जाहैदों सोरखौबा दम होनाय बायदि जाहैदों आंखौ अनेक मानसिफ्रा कमेन्ट खालामो दा बेखौथ' आं मा होननो आरो नोंथांमोना होनबाय थादोंना गिबाय मैदोम बसुमतारी गिबाय नङा होमबा उफाय गैला माथो खालामबावनो केसा होयोबाथ' माथो होनबावनो आरो होथोंसै आरो आं मा होनबावनो बिनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया केसखौथ' होबाय जिहेतु गेलेखानांगोन उफायथ' गैया जेल जानांगौबा जागोन केस गेलेनांगौबा गेलेगोन फन फैबाय दङ आंनावहाय लोगो सासेनि आङो दा ओंखारलांसिगोन जाहैबाय नै दा एसे फ्रेश जाखांबाय लोगोफोर नोंथांमोनहाबो आरो मा खालामनो मैदोम बसुमतारीखौ केस होमारोब्ला नोंथांमोनहाबो एसे सापर्ट खालामबानो जाबाय आरो माथो होनबावनो मिथिबाय दायो गुवाहाटीयाव हा जख्लबसे दङ बेफोरखौनो फाननानै केस गेलेनोसै जोङो मिथिबाय उफाय गैया लोगोफोर बारा टेनसन लानांगौ गैया मिथिबाय
मैदोम बसुमतारीसो नैबे मैदोम बसुमतारी मोनथिबाय दा बांद्राय आरो आं दहाय किसुमान भिडिअ होनायखौ मानसिफ्रा बुंहरदों गिबाय माबाय होननानै आं बांद्राय गिजालै भाई मोनथिबाय दा मोनथिबाय बांद्राय गिनानै लाब गैया थैनांगौ थैगोन केस जानांगौ जागोन हो जेलाव थानांगौ थागोन बेलाय माथो जानो लाइफसो बियो लाइफसो बेलाय नोङो दसेनि जिबनसो बेलाय बेफोरखौ सानबाय थानानैलाय मा जानो है दरखार गैया आइ डोन्ट केयार नै दा थांनानै एसे लोंहैसिगोन दायो लोगोफ्रा लेंहरगासिनो दङ दायो आंखौ लेंहरगासिनो दा थांनानै एसे लोंहैसिगोन दे जाथ'बाय माथो होनबावनो बेनोसै आरोना दे बाय बाय लोगोफोर